Hey guys, welcome back to my YouTube channel. Logoफोर गोबाव समनि उनाव आरोना लोगोफोर गोबाव समनि उनाव मोनसे YBY नि आपडेट लानानै फैदों लोगोफोर बे आपडेटानो जाबाय लोगोफोर बहुत इम्पोर्टेन्ट आपडेट आरोना बयनिख्रुइ इम्पोर्टेन्ट लोगोफोर आपडेट लोगोफोर बे आपडेटानो जाबाय YBY आ फिनिश गैखाला माने आंनि बायदियाव गैखाला आरोना माने रिसेन्टलि दासो आरोना 5 मिनिट सिगां मोनसे नटिस फैदों जे माने उइथड्र जायैयाथ' हप्तासे जाखाबाय नङा होमबा गासै मिथिखागौ उइथड्र जाखायाखै हा जेराव करर जागा मानसि बर'फोरनि फैसाफोरा मा YBY आव दायो माने पेन्डिं जानानै दङ YBY आव माने दङ बेखौ माने दायो उइथड्र खालामनो हायाखै आरोना माने 1 उइक जाबाय उइथड्रआनो जाखाला थ' बेखौ गासै मिथिखागौ खिन्थु दिनै मोनसे मेसेज फैलायबाय जे नोंथांमोना उइथड्र खालामनो हागोन जेब्ला नोंथाङा 6000 आरो पे खालामनांगौ ओरैबायदि गेलेदोंना माने 6000 पे खालामबासो माने आरो बेखिना फैसाफोरखौ जेराव उइथड्रआनो जाखायाखै आरो 6000 पे खालामनानै आरो उइथड्र लाफिननांगोन आरो बे उइथड्रआवबो 6000 पे खालामनायनि 15 दिन उनावसो फैगोन आरो मा बिसासलै बे सोर बिनि मालिकआ सोर मा रावबो बुंनोनो हाया बेफोर थार्ड पार्टि एप आरो बेखौ आं गासैखौबो रिकुवेस्ट खालामो रावबो होनाङा 6000 खौ जि जाबाय जायनिया लस जाबाय आरो बे 6000 खौ आरो लस खालामनाङा आरोना आंनि बायदिबा दै नोंथांमोना मा सानो मिथिया खिन्थु आंनि बायदिबा बे 6000 खौ कुनु मते होखानाङा मानोना बेफोरो थार्ड पार्टिफ्रा खारगोन होनना गासै मिथिखायो होमबाबो मानसिफोरा इनभेस्ट खालामो मानि थाखाय लुबनि थाखाय मानोना फैसाया 15 दिनावनो डाबल जायो एक्का डाबल नङा होमबा बिनि जाबाय लोगोफोर अक्षय कुमार मुङानो ना हेराफेरियाव एसां सिगाङावनो 2001 आवनो माने फिल्मखौ बनायबाय जाय खारैफोर एक्का डाबला जेखिजाया खारखायो मानोना बिसोरो एक्का डाबल फैसा बोरै होनो हानो फैसा बिसोर खाराबा बिसोर जास्ट गावनि प्रफिटनि थाखाय खारो जेब्ला बिसोरनियाव माने हाजार करोड़ जायो होनबा बिसोरो स्टप खालामना होबाय गावसोर फैसाखौ उइथड्र खालामजोब्बाय ओमफ्राय आरामसे फुरा 9 10 11 12 जाबाय आरोना आंबो बोथोरफोर बहुत बे मिनिनाय बाथ्रा नङा फैसानि बेलायाव बहुत सिरियास माने फैसासो नङा होमबा गावनि सांं फैसा खामायनाय फैसाखौ मानसिफोरा सोदों 6000 निफ्रायनो स्टार्ट प्रायानो 20000 सोदों प्रायानो 50000 सोदों सोरबा 1 लाख 2 लाख 6 लाख गाहाम सोनाय आं खोनादों दा आंनि लोगोफोर सोदों हा थ' बिदि फैसाया खारजानाया मिनिनाय बाथ्रा नङा थ' आंहाबो लस जादों आंहाबो खिन्थु बारा लस जायाखै आंहा जास्ट 12000 आंहा दङमोन एकाउन्टआव थ' 12000खौ आङो बख'नो हायासै आरोना थ' बेखौ आङो दे आं उपाय गैया आरोना दे मा खालामो दा थगायजाबाय होनना बुंनांसिगोन आरोना ओमफ्राय आबौआबो दाखालि बे उइथड्र जा प्रब्लेम जानायनि सानसे सिगाङाव आबौआ सोदोंमोन दै जा जुदि आबौआ 10000 बेबो माने उइथड्र बे ओरैबायदि मा बुं दा सोनाय लोगो लोगोनो प्रब्लेम जाबाय आरोना थ' माथो खालामनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनियाव नायलायनोसो आं स्क्रिनशट होगासिनो बिनि 7 नाम्बारखौ नालाय माने बेयाव बुंदो जे नोंथाङा माने KYC नोंथाङा माने 6000 होननानै नोंथाङा KYC खालामाबा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ जों सेयार खालामगोन आरो एकाउन्ट नाम्बारखौ जों सेयार खालामगोन एकाउन्ट नाम्बारखौ जों फ्रजेन खालामगोन बिदि बुंदो आरोना ना ओरैबायदि डेन्जार हेकार नाय बेखौनो मानसिफोरा ओरैबायदि फोथायदोंमोन ना नाय दसेनो मा सोलायबायना दसेनो रं सोलायबायना दसेनो थ' बे आरोना थ' बिदिथ' बिसोरो खालामनो हागोन ना मिथिया खिन्थु बिसोरो जाय OTP थ' होखादों नङा गासिबो मबाइल नाम्बारजों लिंक गोनां आधार कार्ड गोनांफोरा एसे रिक्स जाना फैयो आरोना थ' आं बिदि सानो आरो थ' नंगौ नङा मिथिया आं बेंकनि सोमोन्दै बारा मोजां मिथिया थ' एसे माने OTP बिदि माने आधार लिंक गोनां बिदि नाम्बारफोर होना लादोंबा माने अल बेंक डिटेल्सआनो बिसोरनो मोनिना थ' बिदियाव एसे रिक्स जाना फैयो आरो माथो खालामनोसै ना जाय 4 माह 5 माह सिगाङाव हाबदोंमोन बिसोरथ' लाकि होनना बुंनांसिगोन ना बे जास्ट जुवा टाइप जाबाय जाय आंखौबो 4 माह सिगाङाव आंखौबो सानैसो लोगोफोरा सोंनाय दंमोन थ' बे समाव हाबनायबाथ' दा बहुत जाबायमोन आरोना फैसाफोरा थ' मा बुंदों दा हाबफ्लाङासै बे समाव मा बुंदोंमोन बेनिफ्राय फेक्सो सानैसो उनाव गोमागोन आं बुंदोंमोन खिन्थु बे गोमायासै 4 माह उनावबो गोमायासैथ' बिनिखाय आं ट्रास्ट जाबाय जे माने आरो थाबावनो हानाय जिहेतु 6 मान्थ थाबायना आरो 3 मान्थ 4 मान्थ थाबानो आंनिया एसेबाबो प्रफिट मोननानै आङो फैसाखौ बिदि बख'नो आं सानदोंमोन आरोना होमबाबो नै मा जाखाबायना हाबनाय लोगो लोगोनो बिदि जाबाय थ' आरो डाबल बेट होनाय लोगो लोगोनो आं एसे हन्देक जाखादों माने डाबल ट्रेडिं होनाय लोगो लोगोनो जाहाथे माने डाबल ट्रेडिं होबा मानसिफोरा माने गोर हाबदों माने फैसाया सानबायावनो माने डाबल जायो होनबाथ' सोर हाबा जानो ना जाय एबा 6 मान्थनिफ्राय सोलिगासिनो सानबायावनो नोंहा 50000 सोदोंबा सानबायावनो 1 लाख जागोनबा थ' सोर हाबा जानो मोनसे लुप जाखायोना आरो जाय एबा 6 मान्थनिफ्राय मोजां सोलिबाय थादों थ' बिनि थाखाय डाबल ट्रेडिं मानसिफोरा गोर हाबबाय थ' बेयावनो सान्स लानानै फैसाफोरखौ लाजोबनानै बिसोरो माने फिनिस आरोना जास्ट बेबायदि आरोना बेनो टारगेटआ बेनो बिसनिया माने लास्टआव बारा लुप होनानै आरो होदोंमोन ना एसां रेन्ज रभार होदों एसां मानसिफोरा करोड़ थाखा जाय मानसि 1 लाख थाखा नुफेराखै बिसोरो दा करोड़ थाखा नुबाय अरिजिनेल नुबाय दै माने बिसोर जाय उइथड्र खालामदोंमोन 1 मास सिगाङाव बिसोर माने नुखाबाय जाय 6 मान्थ सिगाङाव हाबनानै उइथड्र खालामदोंमोन थ' बिसोरनि थाखायथ' बहुत मोजांनि बाथ्रा आरोना माने बहुत लाइफ सोलायबाय होनना बुंनांसिगोन YBY सानैसो मानसिनि बर'फोरनिबो आरोना गोबां लाइफ सोलायबाय आरो गोबां खोनादोंबा आरोना बेडमिन्टन दोङो मा बुंदों दा दैलि जाय 8 लाख 10 लाख मोन्दों बिसोरबो दैलि फैसाखौनो बख'नो रोङा जाय फैसाफोर 1 लाखखौनो नुफेराखै बिसोर दैलि 8 लाख 10 लाख मोन्दों एकाउन्टाव 2-3 करोड़ दङ बिसोर फैसाखौ बख'नो रोङाखै मानोना लुप दङ मानोना बेखौ सानबा लाखिबानो बे 2 करोड़ बे 3 करोड़ जाहैगोन बे लुपआनो माने बेखौ मानसिखौ लाखिबाय थादों आरो मानसि मा बुंदों दा मानसिया बेसेबां मोनबाबो बेसेबां खम जायो होननाय बाथ्रा बेनो आरोना जाय मानसिया 1 लाख 2 लाखनि मानसिमोन बे करोड़ थाखा मोन्दोंमोन आरो बख'ना लाना आरो बे 3 करोड़खौ मानो लुगैनांगौ
बाथ्राया बेनो बे लुपनि थाखायनो मानसिया जादों घटनाया मिथिबायना बेल' नङा लोगोफोर उनफोरनि जिखिजाया खामानिफ्रावबो बेफोरखौ बेबादि लुप जानाङा आरोना मोनसे जि मोनसे लुगैनायखौ हमथानो हानानै दे आंनिया बेयावनो जागोन दे बेनो साफिसियेन्ट बेनो साफिसियेन्ट होननानै हमना लानो रोंनांगौ आरोना थ' बिगियानसि लोगोफोरा मोनसे फिसा आपडेट होबाय दायो आं थांगासिनो डेम'क्रेसियाव मानोना मोनसे बोरमा मासे बोरमा जों नायनो थांगासिनो मानोना जोंनिया 15 आगस्टनि थाखाय स्पेसियेल मोनसे खाना फैगासिनो खाना माने मा मोनसे राइड जागोन बेजों लोगोसे एसे खानाव जागोन आरो सिगाङावनो दायो थांगासिनो आंनिया स्कुलाव माने दायो आङो फार्स्ट इयार सेकेन्ड इयारखौ क्लास लागासिनो ना थ' बेनि थाखाय दायो थांगासिनो टाइमबो जाबाय नै थ' बेनि थाखायनो बेनि सिगाङावनो नोंथांमोनखौ आं भिडिअ बनायनानै होनो सानबाय आरो थ' लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसै